गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादिनो देग्लायबो सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय जिथि बावखुंग्रि फोरबोआ दिनै थामथि सान एबा जोबथि सान। बर'नि आंगो बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिना गोलाव समनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बावखुंग्रि फोरबोआ प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि टुरिज्म, गेलेमु आरो हारिमु बिफाननि बानजायनायाव खुंफुंजानाय दिनै जोबथा सानाव आगान होबाय। मख'नो गोनांदि बड'लेण्ड हालामनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा बे बावखुंग्रि फोरबोखौ बानजायनायाव देग्लाय 2023आव जिथि खेब जाबाय। दिनै जोबथा सानाव हाबाफारि बायदि गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाजो गाखोफैयो। बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनो हायोब्ला गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारो होनना फोथायो। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव रोजा रोजा सुबुंफ्रा हाजो गाखोफैयो। आंथ' खेबासो जाबाय बेजों गाखोनो। आंनि एक्सपिरियेन्सआव बेनो माने बे बोसोराव माने संक्रान्तियाव गाखोनो हायोबा बोसोरनि थाखाय एक्सारसाइसआ बिराद मोजां जायो आरो गाखोनाया मोजां। जोंनि बर' हारिनि मोनसे गोदान हारिमुबो जाहैबाय बेखौ जोंनो लाखिनांगोन। आं बेखौल' खावलायगोन जे जाहाथे माने गाखोनायजों लोगोसे माने जोङो आबहावाखौ मोजाङै लाखियो, दाखोर दालाफोरखौ मोजाङै गारा आरो जाहाथे समाजारि बेरेखा खामानिफोरखौ बारा मावा। बयबो मोजाङै मोजां गाखोनाय माबायोबा गोजोनै थायोबा मोजां। आं बेखौनो बयनिबो हांख्रायगोन आरो मिजिङाथ' बेनो माने आं स्पेसियेलि मिजिंखौ जेबो लाया। आंनि देहाया मोजां थानांगौ, बोसोरा माने मोजां थाङो आंना बेनो आरो। बेसेबां सम लाखो जागायनायनिफ्राय बेनो आं हारसिंबाथ' 1 घन्टाबो नांनाय नङामोन, खिन्थु गथ'फोर लाना गाखोनाय जादोंमोन। बेनिखायनो जोङो 4:45 गाखोदोंमोन। 5:45 एसे बारा 6 रिंगाखौनो लादों जोङो। 1 घन्टा 15 मिनिटसो लानाय जादों आरो। बबेनिफ्राय फैदों? क'क्राझार हादानपारानिफ्राय। औ। गोजौआव ओरैनो हाजो सायाव मा मा नुनो मोनो? मा मा दङ थानसालि? थानसालिथ' गोबां दङ। आंबो थानसालिफोरखौ मोजाङै मिथिया। आं मोजां मोनो बेना बर'नि खेराइ बायदिसिनाफोरखौ मोजां दिन्थिफुंनाय जागासिनो दङ। बेखौ लाना मोजां मोनदों आरोखि। बाक्सा जिल्लानि गुड शेपार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां, 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेपार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000043828 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।